खुलुमबाय निउस चेनेलसिम दिनै बड' पिपल्स पार्टीनि खुंगा सेथि बोसोरसालिया जथुम्मानि नैथि सान दिनै 10 मार्च आरो फुंनि हाबाफारि बादियै जोङो फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं खाम्फा बावनाय गोसोखांनाय बेफोरखौ जों हाबाफारिखौ आवगायबाय फोजोबबाय। बिनि उनाव जोंहा दा हाबाफारि बादियै जोंहा गेवलां मेल दं। बे गेवलां मेलनि थाखाय जोंहा 3 टिम जादों। गेवलां मेलाव जोङो आलासि महरै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ जों हांख्रायदों। बिथाङा कनसेन्ट होदों। दासिमबो बिथाङा फैनायावनो दङ। बिथाङा दा मिटिङाव दङ उदालगुरियाव मोनसे रेलि आरो मिटिङाव जिरायनायनि उनाव बिथाङा फैनायनि खोथा बुंदों। बिथांजों लोगोसे केबिनेट मन्त्रि चरण बर' बिथाङा फैगोन। लोगोसे डिपुटि चिफ रिहन दैमारि बिथाङा फैगोन आरो माखासे एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांमोना फैनाय खोथा होदों। बिथांमोना दसे उनाव बिथांमोना खोन्थाहरगोन जोङो बिथांमोना मा समाव नुजाफैगोन। हेलिकप्टारजों बिथांमोना फैगोन होननानै जोंनो दासिमबो खबर हरगासिनो दं। जों आसा खालामदों बिथाङा फैगोन आरो रायजो राजाफोरखौ जोङो रायजोनि हास्थायनाय बा बिथांखौ लोगो हमनाय आरो नुजानो जा हास्थायनाय रायजो राजाफ्रा सन्थुष्ट होगोन। बे जोङो बेखौ सानदों आरो आवगायलांगोन सोरबा लोगो मदद होगोन नोंथांमोना मा सानदों? जों मैयानि डेलिगेट मेलाव जों मोनसे सावरायदों, गुवारै सावरायजादों। जिल्लाफोरनिफ्राय जोङो 43 कनस्टिटुएन्सियाव जोंनि बर'फोरनि भटार्स दं। दा बे भटार्सफ्राव बांसिनानो बांसिन 29 समस्तियाव 10,000निख्रुइ बांसिन आप टु 75,000सिम जोंनि बर'फोरनि भटार्स दं। बेवहाय जों मैया ओरैबायदि सावरायनाय जादों, जाय दला जोंनि बिटिसिनि बायजोनि बर' कसारि अट'नमास काउन्सिल आरो लोगोसे बर'फोरनि इसुसफोरखौ जेंना जेथोफोरखौ सुस्रांगोन। बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जा जेंनायानो जाहैबाय 1 नाम्बाराव गामि नटिफिकेसन आरो बियाब दानायनि नटिफिकेसन, भटार लिस्टनि नटिफिकेसन बेखौ खालामनांगौ। लोगोसे थाबैनो बिसायख'थि खुंनांगौ। बेफोर आरो लोगोसे नैबे बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव दा 13.5 क'रल' बोसोराव होयो। बिनि अनगायै जों डिमान्ड खालामदों, जों बुंगोन बोसोरि जाने 500 क'रल 500 क'रल जुदि होयोब्ला जाय पार्टिया जोंनि बे जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जेंना आरो बर' रायजो राजाफोरनि बिटिसिनि बायजोनि रायजो राजा साननाय हनाय गांनाय उखैनायखौ सुस्रांगोन बिथांमोननो जों भट होगोन होननानै जों मैया डिसिसन लानाय जायो। जोङो आसा खालामदों जे हाग्रामा महिलारि बिथांखौ बिथाङा बिटिसियाव बिराद फेमासखा आरो बिटिसिनि बायजोआवबो बिथांखौ बयबो हास्थायो आरो बयबो लिडार होनानै बिथांखौ मानियो। रायजो राजाफ्रा नायनो होननानै आरो जोंनि मिथिनाय बादिबा खमावबो 10,000 सुबुं फैगोन, 10निफ्राय 15,000 सुबुं फैगोन होननानै जों मिथिदों आरो दासिमबो फैगासिनो दङ। जोङो गेवलां मेलखौ दसे उनाव जागायनो सानदों।